माने जोंनि नैबे बाक्सायावनो एबार फार्स्ट टाइम गोदान कावासाकी गारि लाबोदों नोंथांमोननो आं खनसे देखायनि नोंथांमोना नायबानो जाबाय नै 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 माय गड नोंथांमोना नायनो हागोन नै अ माय गड माला जाबायलै खामियाव संखांनानै दा मटर दै होबाय मा मैगं संदोंमोन नों दानि दालिया संनानै आं राइडखौ सेप्तेम्बरनि 30 तारिखआव मानासाव लादो जोङो एबार राइडखौ ओमफ्राय दा जोंनि नैबे ग्रुपनि सेकेन्ड राइडआ एबार जोंनिया बाक्सायावनो जाबाय मानासाव जाहैबाय आरो ना गासै सेप्तेम्बरनि 30 तारिखआव गासैखौबो Hey guys, good morning गासैनिसिमबो गुड मर्निं माबायदि दं नोंथांमोना आसा खालामबाय नोंथांमोना गासैबो मोजाङै दं होननानै थ' गाइस आं माने दा बर्थमान ओरैनो न'आव मटर दैनो दै होबाय थादोंमोन आरो ना गाइस ओमफ्राय दा माने एसे खामानि मावनायदों गामियाव जोङो दादि दांदो एसे खामानि मावनो नागिरदों ओमफ्राय न'सिलानावसो आरो ना न' खाथियाव जोंहानाव नङा ओमफ्राय आं दा ओरैनो फुङावनो एसेबां सान्दुं गोसा ओमफ्राय मटरदो एसे दै होबाय थादोंमोन आरो ना गाइस ओमफ्राय दा खामानि मावनो थांसै ओमफ्राय दसे खामानि मावखांनायनि उनाव जोंनिया ग्रुपनि दिनै मोननैसो माने सावरायनो लागा खोथा दोङो राइडनि बागै थ' गाइस नोंथांमोना खालि भिडिअखौ जोबनालासे नायबाय थाबानो जाबाय आरो खानसे गोजोन थांनानै एखेबारे माने मोजां भिडिअ लाबोनो हाथ'वाखै बेनि थाखायनो गासैनिसिमबो सरि बिनो थाबाय दे गाइस आङो अके दे थ' गाइस आं जेरै थायो बिदिनो भिडिअ खालामो बेलेगफ्रा भिडिअ खालामबा देलायो थाव लायो माबा खामो जानो हागौ आं खिन्थु बेखौ मिथिया जेरै सुबिदा मोनो ओरैनो भिडिअ खालामखायो आं नै जों आइया होलायबाय दा दैखौ नायनो हागोन नोंथांमोना नै जों आइखौ जों आइया खामानि मावसै दै रायजोफोर जों आइया खामानि मावसै नै नायनो हागोन खामियाव संखांनानै दा मटर दै होबाय मा मैगं संदोंमोन नों दानि दालि आलु संदों जोंहा नै माने थालिर बिफाङा फांसेल'सो दै खिन्थु इ फांसेयावनो माने मोननै थालिर ओंखारदों नै मोननै इथिंगालि मोनसे थालिर ओमफ्राय इथिंबो मोनसे थालिर ओमफ्राय नै मैखुमाबो मोननैखा नै आसुरि नै खाथियाव नायनै नै मोनसे एखे मोनसे बिदांना गोलाव ओमफ्राय आरो नैनिफ्राय जरा आरो नै मोनसे गोरलै ओंखारबावदों नै गोदान खमानानो जाबाय दे राजुबाखै आरो नै नैबे मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे आसुरितखा नै नालाय थालिर बिफां फांसेयावनो माबायदि ओंखारदों नै थ' गाइस इबे आरो ना इयो जोंहानि न' खाथियावनो ओमफ्राय थालिर बिफाङा फांसेल' इनिफ्राय इ फांसेयानो माने मोननै माने थालिर फिथाइ बिदाङा मोननै ओंखारदों ओमफ्राय नै मैखुङाबो नै मोनसे ओमफ्राय नैथिंगालि मोनसे जों खामानि मावबाय थादोंमोन ओमफ्राय खामानि मावबाय थानायाव नैबे थालिर बिफांखौ दिनैसो नुदो मालानिफ्राय ओंखारनाय पात्ताखौनो मोनाखै थ' मोगथाङाव माबायदि नुदो आसुरित मोनबाय आङो गावनो गाव माने दिनै फार्स्ट टाइम बिदि गोदो नुदो खानसे बिदि गोदो नुफेराखैनो खामोन आं दिनैसो नुदों आं ओमफ्राय दा नै जों दालाय दांदो खामानि मावबाय थादोंमोन हाजिरा ओमफ्राय इयावनो नुनानै होबाय आसुरित मोनदो दा नों मारै मोनदो दादिया बरिया नांदो ना मदानि ना मायो मदाय माने दा मा बुंनो मदायसो ना मासो नै जों साफा खालामबाय थादोंना माने जोङो थालिर बिफां साफा खालामबाय थादोंमोन आरो बारिथिंगालै ओमफ्राय इयावनो नैखौ नुबाय नै आसुरित मोनबाय आङो मदानिसो खोमा दांलै इसोरलै बोरैया जेबो जानो हालै स' गाइस ओमफ्राय आङो इ थालिरखौ एन'का आसुरित जादों माने मैखुमा मोननै खारोना ओमफ्राय थालिराबो इदि गोदै फार्स्ट टाइम इदि गोदै नुदों आङो खिन्थु इदि गोदैखौ माने मदानि थालिर माबानि थालिर होनना बुङो मानसिफ्रा नंगौ नङा मिथिया खिन्थु दिनै खामानि मावनायावसो नुबाय आरो ना गाइस दा जेबो नंला गाइस दा आङो दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामबाय थानोसै बिराद माने खामानि मावनानै दसेल'सो न'आव जिरायनानै आङो फायखादो दै गाइस खिन्थु खामानि मावनायाव गोबां लेट जादों थ' गोबां दिननि उनाव जों राइड मारिनायाव दिनैसो लोगो मोनखाबाय दै माने जों इदि गोदै माने लोगो हमलायनायानो जाखायाखैमोन खिन्थु दिनैसो लोगो हमलायनाय जाबाय स' गाइस ओमफ्राय नै दा थांबाय थादो जोङो माने बरखाथा बारबाय आरो ना गाइस ओमफ्राय ब्रमोनखौ आङो जा नेबाय थानो होदोंमोन माने साइडआव सभा जानाय फिल्डआवनो थानो होदोंमोन आरो ना स' गाइस जों दा नै दा बर्थमान जोङो गरायसर सकखौ बारबाय आरो ना गाइस इनिफ्राय गाइस नैबे N250 गारिखौ ना एन'का मजा नांदो दिनै माने हेन्देलखौ एसे माने थिखांनानै लादोना इनि थाखायनो बहुत मजा नांदो गाइस N250 ना जुदि नोङो मडिफाइ खालामनो रोंबा डेन्जार स्टाइल नुयो खिन्थु डेन्जार स्टाइल नुयो नों एसे नोङो मडिफाइ खालामना लाबाना नों गारिखौ सलायबाय थानो लुगैगोन दा नैखौ माबा पुरा एमटिनि हेन्देल हमनाय बायदि नांबाय थादों हेन्देल थिखांनायखाय फाय जोंना हेपि ब्लगखौ लोगो मोनबाय ब्र'खौ लोगो मोनबाय हिसाबनि टाइमाव फैदो आरो ना ब्र'मोनाबो तिनियालायाव ग्रोब लोगो मोनदो इसोरखौ स' गाइस इनिफ्राय आरो आगोलाव सानैसो दंबावोमोन इसोर थांजोब्बाय
ओमफ्राय दा जोंबो नै थांबाय थादों आरोना गाइस थ' गोबाङानो आंखौ सापर्ट होदो बेनि थाखायनो आंनि फेमिलिखौ थेंक इउ स' माच होबाय आरोना गाइस आरो थाबैनो 15K खालामना हो आरो बारा नांला एसेल' नांगौ नोंथांमोना अनोबा इबो कमप्लिट जागोन आरोना गाइस एसे अनबावदो ओमफ्राय राइडआथ' फैगागोन नोंथांमोना आंनि भिडिअ'आव पुरा लं राइडनि भिडिअ नायनो थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबाय था टेनसन खालामनो नाङा मोजां जागा नुबाय थागोन आं गोबां नायदोलै नै सिख्लाफोराना सालदे स' गाइस ओमफ्राय ना नैबे रास्ताखौ साइडआव समायनि थाखाय साडेनलि बनायब्रबनाय आरोना ओमफ्राय दै रास्तानि अबस्थायानो दा नै थाला जाजोब्बाय हाया माबाया फाक्का लामाया मेन र'डआ बे खाननैसोनि थाखायल' खालामना लाब गैयालै लाइफ टाइम खालामखानांगौ एसे फैसा गारनानै मा लाब जाखो दैसाय स' गाइस ओमफ्राय दा बर्थमान जोङो पुरा रायलायबाय आरोना गाइस थ' गाइस आङो माने न'निफ्राय फैनाय टाइमाव आङो बुंबाय थादोंमोन जोङो माबायाव सुकियाव लागोन होननानै बुंबाय थादोंमोन खिन्थु जोंनिया दा सुकियाव जानाय नंला जों गासिबो जमा रायलायजोब्बाय ओमफ्राय दा जोङो मानासाव लासिगोन आरोना बाक्सा मानासावनो लासिगोन जोङो राइडखौ ओमफ्राय जोंनिया खै थारिख लागोन होनदोंमोन जोङो टटेल 30 मोन ना नैनि लास्ट सेप्तेम्बरनि 30 थ' जोङो दा नै जोङो गासिबो जमा रायलायबाय सेप्तेम्बरनि 30 तारिखआव जोंनिया नैबे बड'लेण्ड ड्रागन बाइकार्स ग्रुपनिया राइडआ मोनफैबाय माबायाव जागोन इयो मानासाव जागोन ओमफ्राय पुरा धामाका मोनसे राइड फैगासिनो दोङो इयो जोंनि बाक्सायावनो दे गाइस जोङो माने फार्स्ट राइडखौनो जोङो माने अदालगुरि डिस्ट्रिक्टआव लादोंमोन ना जोङो एबार माने अदालगुरि डिस्ट्रिक्ट साइटिं गालि लाथ'वा जोङो बाक्सायावनो लागोन ओमफ्राय दा जोङो मानासाव लासिगोन गाइस ओमफ्राय आं नोंथांमोन दिनै भिडिअ खिथाखाबाय ओमफ्राय जों दिनै गासिबो जमा रायलायबाय गासिबो फायजोबनो हायाखै माने मोनसे खामानिनि थाखाय एसे बेस्थ'आव दोङो बेनिखायनो फायजोबनो हायाखै अब्लाबो जोंखिनिया एसे रायलायबाय ओमफ्राय दा जोङो गासिनोबो खबर होसिगोन वाट्सएप ग्रुपआव आरो नोंथांमोनाबो भिडिअ नायनाथ' दिनै मिथिखाबायानोखा जोंनि रायलायनायखौ सान्दुं गोसा बरिया नैबे सायाव जनानै जों आराम रायलायदो नै बरिया आरामनो सेराव जनो होदों आं बिसोरखौ ज'रै मोजाङै ज' आरो सेराव बायबा आंनि गैया इदिनो दा जोंखिनियानो फायथ'दो आरोना गाइस मा बुंनो सानदों दा राइडखौ मा बुंनो सानो गोसोखौ जोङो राइडखौ मानासावनो लाबाय गाइस ओमफ्राय एखो गोसायै फैखाबा तारिखआ जाबाय 30 सेप्तेम्बर जाबाय गैला 30 सेप्तेम्बर गैला ओमफ्राय नों मा नांदों र' हिटर थांदों ना बेनसेट र' एखेबारे जोंनिया ब्र'आनो दिनसो लोगो मोनदों ओमफ्राय नै जोंनिया हेपि ब्लगआ मारै नांदों बुं हेपिखा एकदम एखेबारे पुरा हेपिखाय न' खांसि सुलायनाय बरिया गारि दांना होयो बा ओमफ्राय नै ब्र' पुरा हेपि गोजाखाना हेपि होनबा हेपियानो जाखानांगौ ओइ नै इलाय सोर इलाय ओइ मा सिखाय दाउलै नोङो जों दा नैनिफ्राय ओंखारलांबाय थ' गाइस ओमफ्राय जोङो फार्स्टआवनो माने फ्लेग बिदि बानायनो होनि बेनिफ्राय जोंनिया राइडआथ' नै माबायाव 30 तारिख नालाय बेनिखायनो जों दा मोननैसो जगार पार्टि बेनार सेनारनि बेखौ दिनै रायलायलांना गालांखानोसै ओरैनो सानसेयावनो मोनखायो मोननायालाय अब्लाबो माने जास्ट जों माने खिथाना गालांसै आरोना गाइस जाहाथे आरो ब्र'मोनाबो गोजाननि फैबाय थानो हाया दिनै जमानो गासैबो आराम रायज्लायहैनि आरोना एसे थ' इनि गारिखौ बया हिट नांदो दे खिन्थु लाइटखौ बया स्टाइल नुदो কি খবর দাদা ভালো না একেবারে বিশ্বকর্মা দুর্গা পূজা আছে ওয়াও কাপড় নতুন উলাইছে दुखने बेलासिनि फैबाय आरोना गाइस दिनैनि भिडिअखौ इयावनो फोजोबखागोन आङो एसे बेरायनो फैबाय टाइम पास आरोना गाइस दसे जोंनि खाथि जाखायो नालाय भिडिअखौ इयावनो फोजोबखागोन जिहेतु दसे फैबाय आरो बारावा जानो होननानै जेथिंबो नारेंखल ओमफ्राय जिङाव दै गोजा मोजां दे जागाया आइयो फिदिंहैनांगोन गारिखौ माने ब्र'मोनखौ एसे बिदाय होनो नागिरदों इयाव इनिखायसो फैदों आं इथिंगालै न'आव फैनाय नङामोन नै गुफुर इथिंगालै ओमफ्राय इथिंगालै गोजा ओमफ्राय इथिंगालै गोथां ओमफ्राय इथिंगालै जारौ ब्र'नियाव सेना दंमोन ना नै गारिनि अनार मालिकआ पुरा धामाका माने मोजां स्टाइल खालामना लादो दै गारिखौ ब्र'नि सेना मा नाम 7 आप ब्र' ना 7 आप निफ्राय ब्र' बियार अके थ' नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय एसे सापर्ट होबानो जाबाय दे ब्र'खौ मोजां एखेबारे ओमफ्राय नै ब्र'नियाबो दङ नोंनिया मा नाम होनदो सुक्लाय भाई जोंनि माने ग्रुपनिनो गोजाखा खेबसे नोङो मोजां खोन्थाबाल' गोसो सानो सुक्लाय भाई मा सापर्ट होबानो जाबाय जोंनि ग्रुपनि गासैबो ओमफ्राय स' गाइस इनिफ्राय निथिंगालि दै दोङो हेपि ब्लग नोंथांमोना सिनायखायो दै इखौ खिथाबाबो जायो इखौ निथिंगालि दोङो बि उनसु आङो स्क्रिन मावनो हागोन इखौबो नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय एखेबारे
स' गाइस ओमफ्राय दा नै जोङो गासैबो जमानो ओइ बरियानो नारेंखलनि बारहावा जानो होननानै बेलासियाव फैबाय ओमफ्राय टाइमाबो जाबाय नै 5:35 ओमफ्राय दा नै ब्रह्मना बिसिनाबो न'फ्रा मान गोजान जायो एसे मोनालांनो बानाय बेनिखायनो इसोरबो थाब थाब थांथोंसै ओमफ्राय जोंबो थाब थाब थांलोंबाय थानोसै ओमफ्राय खालि दिनैनि भिडिअ नैबेल'सोमोन आरोना जोंनि ग्रुपआ माला राइड लागोन इखौल'सो नैबे भिडिअखौ खालामदोंमोन दिनै थ' गाइस ओमफ्राय जोंनि ग्रुपखौ आरो लास्टआवनो खिथाबावनानैसै आङो राइडखौ सेप्तेम्बरनि 30 तारिखआव मानासाव लादो जोङो एबार राइडखौ बरिया एबार जोंनिया नैबे फार्स्ट टाइमखौ जोङो माबायाव लादोंमोन दै 15 आगस्टआव अदालगुरि डिस्ट्रिक्टआव लादोंमोन ओमफ्राय दा जोंनि नैबे ग्रुपनि सेकेन्ड राइडआ एबार जोंनिया बाक्सायावनो जाबाय मानासाव जाहैबाय आरोना गाइस सेप्तेम्बरनि 30 तारिखआव गासैखौबो लोगो मोनगोन होनना आसा खालामबाय आरो नोंथांमोना गासैबो सापर्ट होबानो जाबाय आरो थांनाय खेबसेयावबो गोबाङानो जोंनि ग्रुपखौ सापर्ट होदो गोबाङानो भिडिअखौ नायदो बेनि थाखायनो थेंक इउ स' माच आरो गासैबो बिदि गोदोनो सापर्ट होबानो जाबाय ओमफ्राय दिनै भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय नोंथांमोना मोजां मोनदों अननानै शेयार खालामना होबानो जाबाय दे गाइस अके दे बाय बाय लाभ इउ जै बर' हारिनि जै एबार फार्स्ट टाइम गोदान कावासाकी गारि लाबोदों नोंथांमोननि आं खनसे देखायनि नोंथांमोना नायबानो जाबाय नै ओ कावासाकीनि लाइटआ ओ माय गड नोंथांमोना नायनो हागोन नै ओ माय गड